खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। खृष्टान आरो बाथौनि गेजेराव दिनै जोंखौ नायनो बाग्रा जाथिया जोंखौ दिनै दुंहाव थासारि खालामनायनि सायाव आं फंनैसो बुंनो नागिरदों। आं बारा गोलाव खालाया भिडिअखौ। बै समाव जों जेब्ला NDFB आफादाव दंमोन, बे समावबो जोंखौ नायनो बाग्रा जाथिया जोंनि NDFB आफादखौ जोंबो दिनै बे हाराव थाना मोनबोदोंमोन। बर'फोरनि दिनै खौसेखौ दिनै नुनानै आबसुआबो बर'फोरनि जौगानाय खामानि मावदों, बिलटिआबो मावदों, NDFBआबो मावदों। जोंखौ नायनो बाग्रा जाथिफ्रा सोरखौबा गावदों, सोरखौबा जेलाव हरदों, सोरखौबा दिनैसिम बुथारखोना बबेबा जायगायाव बिथांमोनखौ दिनै खानानै दोनदों, दिनैसिमबो नायफात्ता। बर'फोरखौ बिदि खालायसेयावबो दिनै बर'फोरनि खौसेखौ सिफायनो हायाखै। नायनो बाग्रा जाथिफ्रा दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे दाङाबाजि खालामनानै होदोंमोन। NDFB आफादालायनो गासिबो खृष्टाननिसो आरो जायफोर दिनै सोरबा बाथौनि, सोरबा ब्रह्मनि, गुबुन दिनै धर्मनि गथ'फ्रा आफादाव हाबनाया गासिबो खृष्टान जासिगोन आरो बे खृष्टान धर्मआ गुबुन रायजोनिसो आरो NDFB आफादा गासिबो दिनै बे आफादा गुबुन रायजोनि, गुबुन हादरनि जाहैजोबसिगोन। बर'फोरखौ गुबुन हादरनोसो हरसिगोन, फानहैसिगोन होननानै बिदिनो माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि खालायनो थाखाय माखासे थुना हरदोंमोन। सोरबा बिलटिआबो बर'नि खामानि मावदों, सोरबा आबसुआबो खामानि मावदों, NDFBआबो खामानि मावदों। सोरबा दिनै आबसुनि दिनै सोमावसारनायावबो सोरबा खृष्टान, सोरबा बाथौ, जिखुनु जाया दिनै बर'आ धर्मजों खुनु फाराग गैया। सोरबा बिलटिआबो फाराग गैया, सोरबा NDFBआबो फाराग गैया। नाथाय बर' हारिनि खौसेखौ नुनानै सिलाइजों गावथारलाय, जेलाव हरलाय, अबेबा लामा सामा बुथारलाय, बर'फोरनि खौसेखौ थुख्रा खालायनो हायाखै। आरो लोगोसे बेखौनो बुंनांगोन, जेब्ला बिथांमोना जेलाव हरनाय, गावनाय, सोरखौबा बुनानै हरनाय, बर'फोरनि खौसेखौ सिफायनो हायियाव मा जादों? NDFBखौ मा बुंलायबाय? बे NDFB आफादा खृष्टान धर्मआव सोजोबगोन बर'फोरखौ, सिगि सग'। बिदिनो माखासे जोंखौ नायनो बाग्रा जाथिया साफा सानै लिडारनो सोना होदोंमोन। साफा सानै लिडारा गोसो गोरबोआव बजबनानै साफा सानै रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन। NDFB आफादा जेब्लासिम थागोन गासिबो खृष्टान जानांगोन। नै बिदि माखासे बै समावबो फानसावदोंमोन। नाथाय NDFBनि स्ट्रंखौ नुनानै, NDFBनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा गनायनानै मालाबाबो रायजो राजाफ्रा गुबुनफोरनि रावखौ, NDFBनि खामानि मावनायखौ, NDFBनि माखासे स्ट्रंखौ नुनानै, NDFB आफादनि माखासे खामानि मावनायफोरखौ रायजो राजा मोनदांनानै जायफोर जोंखौ नायनो बाग्राफ्रा साफा सानै लिडारनो बेखौ गोसो गोरबोआव थुलुंगा होदोंमोन, बे थुलुंगा होनाया जाफुङाखै। बे जाफुङैयाव दिनै बिथांमोना बै समनिफ्रायनो खुद्रिनाय दंमोन। जोंखौ नायनो बाग्रा जाथिया NDFB आफादा माला जोबगोन? नै बिदिनो माखासे लाहार फाहार सरकारा माखासे जोंखौ नाजादोंमोन। NDFB आफादखौ फोजोबनो हाबानो बर'फोरखौ जों गादबनो हागोन होननानै माखासे NDFB आफादखौ थाबैनो फोजोबनांगोन, नङाबा नोंसोर गासिबो सिलाइजों सिगि सग' नोंसोरो बाथौनियानो जा, सोरबा ब्रह्मआनो जा, जिखुनु जाया गुबुन धर्मआनो जा, नोंसोर खृष्टान जाजोबखानांसिगोन होननानै माखासे साफा सानैफ्रा रायजो राजानि सिगाङाव फोसावदोंमोन। नाथाय बेफोर मालाबाबो जानो हाया। बर' हारिया गेरेमसा महरै थांना थानोब्ला मोनसेल' आवाज जानांगोन। मोनसे आवाजानो अरायसम बुहुमाव गोमसारनांगोन। बे आवाजा जाहैबाय, जै बाथौनि होननानै जों दिनै मालाबाबो जौगानो हानाय नङा, जै ब्रह्मनि होनना जौगानो हानाय नङा, जै खृष्टाननि होनना जौगानो हानाय नङा। नाथाय अरायसम रन्जननि खुगानिफ्राय, मैया दाखालि चेनेलफ्राव नुबाय थादों, जै बर' हारिनि। रन्जन सारा मानि थाखाय बुंखो? दिनै जों लामा गाथेनायानो जा, अबेबा जों दिनै बर'फोरनि मिथिं दावथिङानो जा, बर'फ्रा जेब्लाबो आवाज होदों। मोनफ्रोमबो दिनै आफादाव बर'फ्रा मालाबाबो धर्मजों फाराग जायाखै। दिनै आबसुआवबो दिनै खृष्टान, जिखुनु जाया बाथौ साथौ गासिबो धर्मआव दं। जेब्ला मिथिं जायो, जै बर' हारिनि होननाय लोगो लोगो सोरबा दिनै खृष्टाना जै खृष्टाननिथ' होनना बुङाखै, आरो सोरबा दिनै
बाथौआबोथ' बुङाखै बर'फ्रा मालाबाबो धर्मजों दावराव दावसिखौ जाहोनो हानाय मालाबाबो बर'फोरनि गेजेराव जानाय नङा आरो जाहोनोबो हाखाया। आरो बेखौनो आं बुंनांगोन जोंनि बर'फोरनि माखासे गुबुन गुबुन आफादफ्रा स्ट्रं जानांगोन आरो जोंनि माखासे दिनै फरायसा आफादफ्रा स्ट्रं जानांगोन। जोंखौ ओरै नङा ओरै नङा ओरै गादबनो जोंखौ नाजागासिनो दं। बेखौनो आं खावलायो। बै समनिफ्रायनो नाजाबोदोंमोन बर'फोरखौ फोजोबनो थाखाय आरो NDFBनि स्ट्रंनि थाखाय फोजोबनो हायाखै। दिनै NDFB आफादा जोब्बाय आरो मोनसे जोंखौ धर्मजों जोंखौ फोजोबनो नाजालायबाय। बिनि थाखाय आं खावलायो जोंखौ नायनो बाग्रा जाथिखौनो जोंनि बर'फोरनि मिथिं दावथिङाव बर'फोरनि दिनै माखासे जौगालु खामानि हाबाफारिफ्राव दिनै लेंहरनो दरखारानो गैया। आरो बर'फ्रा मालायनि दिनै थुलुंगा होनायाव मालाबा मावनो रोंखाया। बर'फ्रा गावनो खामायदों, गावनो दिनै सरकारजों सावरायनानै गावनो सरकारनिफ्राय लाबोदों। सोरनिबा दिनै जों खावलायनायाव जों मदद मोनफेराखै। बिनि थाखायनो जों दरखार गैया, जोंखौ नायनो बाग्राफोरखौ लाबोनो दरखार गैया। बै समनिफ्रायनो दुखु जारलाजों जोंहा धर्म सिबिबोदों। बाथौआबो गाव गावनो दिनै खस्थ' खालायनानै गिदिर गिदिर दिनै बाथौनि दिनै थानसालि खालायनानै दिनैसिम बर'फ्रा दङ। सोरबा सरकारनि हेफाजाबखौ बेसेबां मोनदों। बै समनिफ्रायनो बर'फ्रा गिदिर गिदिर बाथौनि फुजा होबोदों। गिदिर गिदिर बाथौ फुजा होग्रा दिनै थानसालि बानायदों बर'फ्रा। आरो खृष्टानफ्राबो गाव गावनो दिनै सान्दा खालायनानै सान्दा माखासे गावजों गाव रां रुफा खांनानै गिदिर गिदिर दिनै बर'फोरनि दिनै गेजेराव गिर्जा खालायनानै लादों। सोरबा दिनै ब्रह्मफ्राबो दिनै गाव गावनो सान्दा खालायनानै दिनै गिदिर गिदिर दिनै मन्दिर खालायनानै लादों। बर'फोरनि अबेबा दिनै धर्मफ्रा बिदिनो खालामनानै लादों। रावनिबो बर'फ्रा हेफाजाब मोनखायाखै। बर'फ्रा बिदिनो रावनिबो हेफाजाब मोनखायाखै। बिनि थाखाय आं खावलायो बर'फोरनि अबेबा मोजां मोजां माबाफ्राव हाबाफारिफ्राव गुबुन हारि जोंखौ नायनो बाग्रा जाथिखौनो लाबोनो दरखार गैया। बे जि गोमो गाननानै बखिबाय थाग्रा बेखौ मालाबा बर'फोरनि गेजेराव लाबोनाङा। आरो जों दिनै ओरैनो रोखायै नुखायो BJP सरकारखौ सोर सालायदों। BJP सरकारनि आन्दाराव सोर दं। अराय सम बर'फोरखौ दंस' खालायनायनि थाखाय दिनै बेखौ नाजादों। बै समावनो जोंखौ थुख्रा थुख्रा खालायनो थाखाय जोंखौ नाजादोंमोन। NDFB आफादानो गासिबो खृष्टान खालायसिगोन, खृष्टाना गासिबो गुबुन हादरनिसो। आरो बर'फोरनि माखासे दिनै गुबुन हादरनिफ्राय दिनै सोरनि न'आव फैयो, गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बर'फोरनि न'खराव हाबफैगोरो। मानि थाखाय हाबफैगोरो? आलासिखौ बर'फ्रा सिबिनो रोङो, आलासिखौ दिनै सनमान होनो रोङो। गाननाय जोमनायफ्रा जोंनिया दिनै समायना। बर'फोरनि ड्रेसखौ दिनै गुबुन हादरनि मानसिफ्रा जोंनि गामिनिफ्राय बर'फोरनि गामिनिफ्राय गाननानै गुबुन हादरसिम गानलाङो। दिनै मेगन सादों बर'फोरनि दिनै ड्रेस पार्टिखौ दिनै गुबुन हादरा गानहैदों। दाखालि चाइनायाव नुलायबाय माखासे सिख्लाफोरखौ। आरो दिनै माखासे गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैयोबा बर'फोरनि ड्रेसखौसो गानलाङो आरो बर'फोरनि न'खरावसो आलासि जाफैयो। दिनै लाजिदों, बिथांमोना गिख्रंदों। दिनै बै धर्मआ थायोबा फरेन कान्ट्रिनि मानसिफ्रा रिलेसना बांसिन जागोन। बर'फोरनि जारिमिनफोरखौ दिनै बैसोरो दिनै बर'फोरजों माखासे हाबाफारिफोरखौ दिनै हेफाजाब होदों होननानै आरो माखासे गोरों गोराफोरखौ दिनै बिसिनिफ्रायनो नुदों। खृष्टाननि दिनै गथ' गथायफ्रा दिनै बाहेरायाव थाङो बेरायनो, दिनै खृष्टान धर्मखौ फालिदों। बिथांमोननि दिनै धर्मफ्रा गुबुन गुबुन दिनै गथ'फोरखौ एसे रोंथों, एसे गथ'फोरनि दिनै गोसोफ्रा दिनै गोसोआव गोजोनथों होननानै दिनै धर्मजों माखासे जायगा बेरायनो लाङो आरो दिनै धर्मआव माखासे गियान होफैयो। दिनै रोंदोंबो। जों दिनै एसेबा बुंनो हायो खृष्टान धर्मखौ जों दिनै रायजोनिफ्राय दिनै गथ'फोरखौ हेफाजाब होदों। बर'फोरनि गेजेराव मालाबाबो धर्मजों जोंहा दावराव दावसि जानो दरखार गैया। मोनफ्रोमबो दिनै धर्म थाया मानो मोनफ्रोमबो बर' आन्दालनाव दिनै होस्रिख्रावदों। बे होस्रिख्रावनायखौनो दिनै अराय सम रन्जन सारा बुंदोंमोन, अराय सम बर' हारिया थांनानै थानोबा मोनसेल' आवाज जानांगोन बुहुमाव। बे बुहुमनि होस्रिख्रावनाय आवाजानो जाहैबाय जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। रन्जन सारनि खुगायाव दिनै मानो बिदि बेरखांदों? रन्जन सारा दिनै बै समाव जुदि बेफोरखौ सानदोंमोनब्ला जै खृष्टाननि, जै जिसुनि होननानैथ' बुंदोंमोन। रन्जन सारा मानि थाखाय बुङाखै? बेफोरखौ जोंनि गेजेराव मालाबाबो जोंनि गेजेराव जानो हाया। बै समाव जों हाग्रा बारियाव थानायाव जोङो बिदिनो बुंजाबोदों। आरो दिनै NDFB आफादा जोबलायबाय। NDFB आफादा जोबनाय लोगो लोगो दिनै
माखासे दिनै बर'फोरनि जायगायाव दिनै फरेन कान्ट्रिनिफ्राय दिनै हेफाजाब होदों, बर'फोरनि न' बां बुफाय जानायाव दिनै एसेबाबो गुबुन हादरनिफ्राय नायफैदों, एसेबाबो दिनै मदद होदों आरो दिनै जोंनि ड्रेस पार्टिखौ गुबुन हादरनि जोंनि ड्रेस पार्टिखौ दिनै गुबुन हादरनि मानसिफ्रा दिनै गानलांदों, दिनै मेगन सादों। बे मेगन सानायावनो दिनै बिथांमोन नायनो बाग्राफ्रा दिनै गिख्रंदों। बिनि थाखायनो बर'फोरखौ दिनै थुख्रा थुख्रा खालामनो थाखाय दिनै नाजादों। अराय सम बर'फ्रा खौसे जागोन आरो खौसे जाखागोन आरो अराय सम बर' हारिया धर्मजों मालाबाबो दाङाबाजि दालाबो। आरो जाय बिथांमोना साफा सानै दङ गुबुननि राव लाग्रा बै समनिफ्रायनो नैबेखौ जोंनि फरायसा आफादफ्रा एसे खबर ला आरो बिथांमोनखौ हेफाजाब होग्रा बिथांमोनखौ अराय सम बिथांमोनखौ बिजिरनाया मोजां नैखौसो आं खावलायो।